Sports FC 0. The bow is about mass. Ini saya बहुत anggaun ini, budak बहुत थका पैसा कोस्टन नाने ताहाई नाने एक बोसोर सानथाम बिराद सिरियास होनबाबो एक बोसोर सानथामसिम बिथाङा जोंजों लोगोसे आंगावबो खोथा रायलायनो हादों रायलायनो मोनदों स्कुलावबो लांदों स्कुलाव लांना बेनि दाबिनि आदर्शखौ जों जेब्लायबो गनायनांगौ जोंखौ फल' खालामनांगौ जोङो सासे मानसिया थैना थांबाय नालाय बेखौ गेलेबावनो नाङा কোনোবা এজন আমাৰ যি ভাল আদৰ্শ লিডাৰে যদি মৰি যায় তেতিয়া আমি মৰাৰ লগে লগে পাহৰিব নালাগে তেওঁৰ যিটো আদৰ্শ তেওঁৰ যিটো ফুটষ্টেপ আমি ফল' কৰিব লাগিব সেইকাৰণে আজি তেওঁৰ ল'ৰাই যোগেন্দ্ৰ বসুমতাৰীক স্মৰণ কৰাৰ উদ্দেশ্যে আজি খেল Dani soलिबाय थानाय खेलानि रिजाल्टआनो जादों जाहैबाय कन्ट्रेक्टर एसोसिएशन अल चिरां टीम 1 आरो बन
खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर नायलांदो माबायदि सिङाव दायो बारा जाथ'वाखै लोगोफोर नायनानै ला मोजाङै खेला नायदोंना फंबाय आच्छा दे बिथांमोना खेला नायगिरि बिथांमोन नायनानै लादो मिनिया बर' औ नोंथांमोना गोदानै मिनिया बर' चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो बेफोरबायदि खेलाफोरखौ नायनो थाखाय रामराय ना दाजु ठीक আছে राम्रो छ नि मोजां मोजां ओइ मोजां ना फंबाय मिनिया बर' बर्तमान गावबुरा नोंथांमोना नायनानै लानो नै जों लागोनिबो नायफैदों बिथांमोना एकदम बल खेला होनबाथाय गोजोना आरोना लोगोफोर दा नोंथांमोना फारि फारियै खेलाखौ नायलांनो हागोन आङो दिनै फार्स्ट टु लास्ट खेबगोन लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय नायगोन ट्रफि होदों नै ट्रफि लोगोफोर नायनानै ला बेनो ट्रफिया नोंथांमोना बिराद मोजां सुबिदा नुगोन आरोना लोगोफोर सीताराम माधवा लांगिदुआ आरो अपेनिं लोगोफोर नायनानै लादो मोजाङै रनजित नार्जारि आदाखौबो सिनायथि होनो थाखाय खामानि जाबाय बरिया ना बबेनि खेलाया आंथ' बर' मिथिया कुन्टु হয় এইটো चिरां कन्ट्रेक्टर आरो এইটো এইটোতো মই নাজানে আচ্ছা माथो बल नायफैदों फंबाय दे नै बिसोरबो जोंनि गामि खाथिनिनोखा लोगोफोर नायनानै लादो नै गोसो होनानै नायथारदों बिथांमोनाबो आदा आच्छा दे आदा दे ओमफ्राय बबेनि जाखो बिसोरो आदा बारा मिथियाना आच्छा दे गोजोननाय थाबाय आदानिसिम बल खेला होनबाथाय गोसो फैयो আমি মাতি আনিছোঁ আমাৰ আমগুৰি মাননীয় प्रिन्सिपाल सानैनो आर'नाइखौ होफैग्रोदो माननीय আজিৰ এই খেল চলোৱা মাননীয় সভাপতি মহাশয় আৰু बिथांमोनानो जागोन जाहैबाय लोगोफोर नायनानै মোৰ ওচৰতে থকা আজি মই নিজকে আলহী বুলি ক'ব বিচৰা নাই কাৰণ যিজন মানুহ হৈ আজি খেলটো দিব ওলাইছে তেখেতে মোৰ दिनैनि बे खेलाखौ होनाय जादों बेनि सोमोन्दै आं फंनैसो सहैयो सोरनिबा माबा जादोंब्लाबो बे गावनि दुखु खस्थ'हाय साना आन्थाय बियो थाङोमोन दा बेबायदिनो बिथाङा जोंनि गामिफ्राव माबाफोर गन्दगलफोर जायोब्ला बे गन्दगलफोरखौबो बिथाङा मिथायनानै होयोमोन बिथाङा बारा लेखा रोङामोन नाथाय ओरैबायदि एक्सपार्ट आरो ओरैबायदि मेम'रि सक्ति दं आं सोमोनाङो मानोना माबा मोनसे हिसाब खिथाब जिखुनु माबाब्ला खुनुदिन बावा जों लिरनानै दोनब्लाबो बावबावो नाथाय बिथाङा बावनो रोङामोन आं बेनिखायनो बिथांखौ कम्पिउटारसो होननानै बुङोमोन दानि कम्पिउटाराव रेकर्डफोरखौ एखेबारे एक्युरेट रेकर्डफोरखौ मोननाय जायो दा जोंनि